खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय आङो लानानै फैलायबाय सानसेनि माखासे गोनां खौरांफोर नोंथांमोना अन्नानै खौरांखौ जोबजासिम खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ एससिएस अफिसार नुपुर बरानि न'निफ्राय आयेन बेरेखा नोगोद 1.7 कौटि रां बोखांनो हादों होनना खौरां मोननाय जादों। सिएम भिजिलेन्सआ मैया गुवाहाटीनि गटानगर ओनसोलाव थानाय कामरुप जिल्लानि गरायमारी जिल्ला मेजिस्ट्रेट एससिएस अफिसार नुपुर बरानि न'आव सिग्रोमनानै खमैबो नोगोद 1.7 कौटि रां आरो गहेनाफोरखौ जब्द खालामनो हादों। 2019 बेट्सनि एससिएस अफिसार नुपुर बराखौ सिग्रोमनायनि उनाव हमनाय जाबाय होनना खौरां मोनदों। फैगौ बिटिसि बिसायख'थिया खाथिनि उनाव खाथि सफैगासिनो दङ। थिग बेबायदिनो जुब जुब अखानि गेजेरावबो हेलिकप्टार लानानै जमदुवार बियाबनि सिङाव थानाय खासियाबारियाव हाग्रामा महिलारि बिथाङा बिसायख'थि फोसावदिं मेलाव बाहागो लाफैदों। मख'नो गोनांदि फैगौ 3 अक्ट'बराव बिपिएफआ सोरखार दानायनि समायखिरा लानाय हाबाफारि खुंगोन होनना हाग्रामा महिलारि बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदों। লেকচার দিয়ে লাভ নাই, মই লেকচাৰে দিয়া নাই, আজি বাছ ফিজ ৰাখা নাই। কালি আমাৰ শপত গ্ৰহণৰ কথাটোৱেই মই জনাই দিছোঁ। 3 তাৰিখ অক্টোবৰত আমাৰ বিপিএফ দলৰ চৰকাৰৰ শপত গ্ৰহণ হ'ব। এই শপত গ্ৰহণত আমি যোৱাকালি লেটাৰ দেখিছে গভৰ্ণৰ ডাঙৰীয়াক চিফ গেষ্ট হিচাপে মাতিছোঁ আৰু চিফ মিনিষ্টাৰ ডাঙৰীয়াক স্পেচিয়েল গেষ্ট হিচাপে আমি মাতিছোঁ। 3 তাৰিখ অক্টোবৰত বিপিএফ দলৰ চৰকাৰৰ শপত গ্ৰহণ। কি নিৰ্বাচন? নিৰ্বাচনটো নিয়ম মতে হ'বই, আমিতো জিকাটো 100%। আৰে আমি চৰকাৰ বনাব আগতীয়াকৈ জনাই নিদিলে ইহঁতে কিবা নোৱাৰিব পাৰে না, সেইকাৰণে আগতীয়াকৈ আমি জনাই দিছে, লেটাৰ দিছে, আমি লেটাৰ দিছে। এইটো ফেৰেংগাৰ গুণ্ডামি, এই 5 বছৰৰ ফেৰেংগাই এইবিলাকক পালি আছে, একো কাম কৰা নাই বাছ। बावैसो सान सिगां इउपिपिएल राजखान्थि हान्जानि रायजोफोरनो चेक रानना होफैनाया गासैबो डुप्लिकेट गोनजा होनना बिपिएफ आइजो गांखंनि दैदेनगिरिफोरा फोरमायथिदों। खोनानायावथ' माथो आरो होबावदों होननाय खोनादों, खिन्थु गासिबो चेकआ माने थगायनाय गोजा आरो बांद्राय थगायनाय जाबाय। ओमफ्राय दा मोनसे खोथाया नैबे जाहैबाय, दा बे चेक रानै होनायाव मानसिफ्रा बयबानो मोनथिबाय। ओमफ्राय मोनथिनानै माने बे चेकआ मिसा दिनो, ओमफ्राय सायाव माने मा होनो इउपिपिएल जों एबसुआनो थांबाय नालाय, माने मोजाङै बेबहार खाथि खालामनानै रायलायहरो। ओमफ्राय खोनानायाव बहुद हाबै मोनायाव हाबै फैसा रानदों। ओमफ्राय माने जोंनि सिगाङाव फोरमायदों एबसुनि मा होनो एबसुनि सेंग्राफ्रानो फैयै रानना होफैबाय नालाय जों जेबो होननोनो हाया, आरो जोङो गोसा माने गोरा बाथ्रा होननोबो एसे गिनाय मोनो। ओंखायनो जोङो बिसोर जेरै होनो ओरैनो मिलायनानै थायो। खिन्थु जोङो भट होनायाव होनाय नङा, जों माने हाग्रामा सारखौसो गोसोजों मोजां मोनो बिदि होनना बुंदों आरोना। बाहायनो माने जों मिथिखायो आरोना नैबे बिपिएफ दोलोआ देरहागोनखौ जोङो 100% बुंनो हायो आरो। बेयो 90% जानो हाया, खोब जागोन 40, बेखौ बुंनो हायो 40%। बिसोरो गहपुर मा होनो गहपुर ओनसोलाव भटखौ बिराद बिमालाय मा जानो, दा हनै गहपुरनि बाहेराव जिथुनाखि गोजाम बिटिसि, दा जोंना गोदान बिटिसि होनांसिगोन। ओमफ्राय गोजाम बिटिसियाथ' 100% नांगोला। ओमफ्राय नैबे गोदान बिटिसियाव बिसोरो गाबख्राव गाबसि भट बिबाबो 40%ल' मोनगोन। ओमफ्राय माने माबोरै होननो हायो बेखौ, रायजोफ्रा बांसिनानो बयबो एबसुनि सेंग्राफोर गिदिंनायखाय जेबो बुंनो हाया। ओमफ्राय सिं माने ओरैजायसो गोसोजों जोङो सापर्ट गोजा आरो बाहाय माने 100% बुंनो हायो जोङो नांगोला देरहागोन होननानै आरोना। सापर्ट माने जोंना हाग्रामा सारा सादा सिदा जि मावनो होनो बेखौनो मावोबा। ओमफ्राय दा नुबोबायबो खोनाबायबो। ओमफ्राय इउपिपिएलआव नैबे जोंहा प्रमद सारा माने माखासे गोबां दानि माबायाव थगायबोनाय बायदिखौ नुबाय। दा फिथा हास'बाय, दा लामाखौ बे साननैसोआव खोगोन होनबोदोंनो, ओमफ्राय दा खोआखै। ओमफ्राय बै दाख्लै हाग्रामा सार फैनाय समाव ओरै सोनाबथिंबो जों खबर लादोंमोन, गिदिंहैदोंमोन। बाहाय माने ओरै जाबाय, हाखु दाखु फिथा हानो थांबायनो गारि गंसे लानानै 3 4जों फिथा हाबायनो, गामिनि 2 बोरायखौ लानानै फिथाखौ हाबाय, हाखांबाय ना गय जायो ना दै लोङोनो ब्लद फैबाय। जोंखौ साला थगायलांबायलाय, मिथिं जागोन दसे मिथिं लिंगोन होननानै जों रायजोफोरखौ खोन्थालायबाय। रायजोफोर फैनायनि सिगांनो गावसोर खारबायनो, एफा थगायनाङालै होनदों आरो। ओमफ्राय दा अबेबा जायगायाव जोङो हा खोनाय नुदों, खिन्थु हा खोनाया मोजां जादों। मारै होनोबा दा अखा हादों हाब्रु, ओमफ्राय बे हाखौ खोबावनांगौ बिसोरो, माने ट्रेक्टरनै लगायनानै दोनबाय लामायाव माने। ओमफ्राय दा लगायना दोननाय जाबाय आरो बे रायजोफोरखौ। ओमफ्राय दा रायजोफ्रा होनगासिनो इलेक्सन जोबबाथाय सरकारा बायबाय जोङोलाय मा लामा खोबावनोलाय नै बिदि होनगासिनो आरो। सोरां आलारि सोरां
बिनि सायाव मा होनबावनो दा सरकारानो गैलाबा मा होबावनो हानो बेलाय दा जोंहा नै जोंहा हाग्रामा साराबो रोखा बुंखादों आरो मैयानि दाख्लैनियावबो माने बिराद जइन जानाय मबाइलाव नायोना नायाथाय इउपिपिएलनि मानसिफ्रा जोंनि माबायाव मा होनो नांगोलाव बिपिएफआव जइन जानायफोरखौ नुयोना नुवा नंलाय लांबाय आङो बेखौ नुवाखै माने रुजुगोरा सारखौ जों सिनायानो फैदों खोमा सिं फैयो फैसा होयो थाङो क'क्राझारनि आलफागावआव जानाय बिसायख'थियारि फोसावदिं मेलाव बाहागो लाफैदों गिबि मन्थ्रि बिथाङा आरो माखासे गोख्रों बाथ्राखौ फोरमायथिदों। बे बाराव बिजेपिआ बांसिन मासियाव देरहानाय हान्जा जानो हागोन गारिनि पेसेन्जारा हाग्रामा महिलारि प्रमद बर' बिथां आरो अनजालि दैमारि बिथां गासिबो जागोन ड्राइभार आरो थावखौ नरेन्द्र मदि बिथाङा होगोन होनना फोरमायथिदों। बिटिसिआव ट्रिपल इन्जिन सोरखार जागोन मोनथामबो हान्जाया सोरखाराव थागोन होनना फोरमायथिदों गिबि मन्थ्रि बिथाङा। मख'नो गोनांदि राजिब ब्रह्म आरो मनरन्जन ब्रह्मनि गेजेराव जाय बांसिन भट मोनगोन बेनो इएम जागोन होनना फोरमायथिदों गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। लोगोसे बर' राजखान्थिनि सायाव आं जेबो बुङा होनना फोरमायथिदों। बिजेपिआ बिजाथि होयै बियाबाव इयुनाव जाय बिजेपिनि मावथिफोरखौ गोनांथि होयो बिपिएफ आरो इउपिपिएलनि जाय ग्राउन्ड लेभेलाव बिजेपिजों गोरोबनानै सोलिगोन बेनोनो भट होगोन होनना फोरमायथिबावदों। इउनाइटेड फराम अफ एक्सन डिबिआ दिनै एपिपि राजखान्थिखौ जोङो गोदान हिसाबै जोङो जोनोम होनो गोनां जादों। बिनि ओंथियानो जाहैबाय जे 2020 मायथाइनि 24 जानुवारियाव जाय बिटिआर एग्रिमेन्टखौ जों खालामनानै लाबोदोंमोन जोङो बाहाय एनडिपि मोनब्रै फेक्सन दुलाराय बर' फरायसा आफाद आरो इउपिपिअ गासै जथायै थांनाय 2020 मायथाइनि 24 जानुवारियाव जाय बिटिआर एग्रिमेन्टखौ खालामना लाबोखांबाय बे लाबोखांनानै लाबोनायनि उनाव जे बे 5 बोसोरनि गेजेराव एनडिपिनि जि जेंना मुंख्लंनि जेंना जेलाव थानायनि जेंना बेफोर गासै जेंनाफोरखौ बे थांनाय 5 बोसोराव सालायनानै जाय सरकार बे सरकारा मोजां सामलायना होयैनि थाखाय बा जोंखौ मोजां नायफिनैनि थाखाय इउनाइटेड फराम अफ एक्सन डिबिनिफ्राय बे एपिपि हान्जाखौ बा एपिपि राजखान्थिखौ जोङो जोनोम होनो गोनां जादों आरो बे एपिपि राजखान्थिखौनो जोङो दिनैहाय इउनाइटेड फराम अफ एक्सन डिबिआ गोदान हिसाबै जोनोम होदोंब्लाबो जोङो किसु सिटखौ जोङो मोननो हायो नामा जों बिनि थाखाय खामानि मावबाय थादों। बानसावनायसो जोङो दिनैहाय नेशनेल पार्टिजों जोङो एनडिपिआ गैया आरो नेशनेल पार्टिया जाहैदों जों बायदि जांख्रिखांनानै बा जांख्रिखांग्रा मोनसे हान्जाखौ जे इसेबांखिनि गोरलैयै लानानै जे जोंनो मुखा होगोन बा जोंनि थाखाय जाथिनि थाखाय बर' हारिनि थाखाय बा बे आसामनि ट्राइबेलफोरनि थाखाय मोजां खामानि मावना होगोन जोङो बेखौ दिनैनि थारिखआव जों बुङा आरो दा जों बुङा आरो लोगोसे जोङो मिथिखायो बिथांमोना जोंखौ मन'ग्राफग्रा जोङो नारसिनना दोनग्रा बेबायदि दोलोजों जों बोरैहाय खामानि मावनो दा बेखौ जाय मानसिफ्रा बुंदों बिथांमोना गावसोरनि मुलाम्फानि थाखायसो बुंनाय राव होननानै जोङो बेखिनि समाव बुंगोन। दिनैनि थारिखआव जोङो 25थानि गेजेरावनो जों 24था जोङो दिनैसिम जोंहा सिट दङ। दा 24था सिटनि गेजेराव दा रायजो राजाया बेसेबांखिनि मा अनसायो जोङो बिनि सायावसो सोनारगोन जे जोङो जे 10था देरहागोन बा 20था देरहागोन बा 15था देरहागोन जों बे खोथाखौ बुङा रायजो राजाया मा अनसायो जोङो दिनै रायजो राजाफोरनि गेजेराव जोंनि जि हारि थामोन्था रैखाथिनि आरो जि जेंना बै जेंनाफोरखौ जोङो दिनै रायजो राजाफोरनि गेजेराव जोङो फोसावबाय थादों जोङो बुंबाय थादों बे बुंबाय थानायनि गेजेराव रायजो राजाया जोंखौ बेसेबां अनसायनानै जोंखौ बेसेबां सिटआव देरहाहोयो बियो रिजाल्टनि उनावसो जागोन।